10 tarik na 9 tarik ini banjakan gue आंनालाय मा जादों मबाइला आथाया लाइभ होदों नामालाय नायनो थांगोन थाङाखै दाखानो नङा लाइभआव थांगोन थाङाखै नायनो ओरैनो पार्ट जाना जायाखै इउटुबाव रोजा रोजा दं नामालाय गैयालै थाइसेबो ओरैनो जानो हायाबा प्लास्टिक सामान नायबाय थायोबाला मानसिया दुरायनायखौ बारा आरो सारायाव थावबाय लांनांगोन थियो बिदि जाखागोन आंबो लांगोनलै बेदरखौ आग्लायनायखौ बोसोरांबो अनलांनो माबाथारनोसै बेदरा आग्लायबाय फाग्ला आग्लायगोन मेजेम दं मा दंलै जोंबायदि बुस्थु थानायाव औलै बिसोरो सोरलाय आग्लायगोन रे एयाव नायथ'लाय लाइभ होदों एलावाखै इउटुबखौ एलावाखै